নমস্কাৰ স্যাৰ, মোৰ নাম চিৰঞ্জিত। ওয়েলকাম টু Daomasar ৰিজৰ্ট। মানাসত আহক আপোনালোকে, ইয়াতে হোমষ্টে কৰি যাওক, এক্সপিৰিয়েন্সটো লওক আপোনালোক। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय नैबे Daomasar रिजर्टनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय। मानास नेशनेल पार्क ना बावहाय बेरायनो फैदों एसे, मैयानो फैदों जोङो फेमिलि। ओमफ्राय बे Daomasar रिजर्टआव नोंथांमोना जुदि फैयोब्ला थाफैनो हागोन, हमस्टे खालामफैनो हागोन। ओमफ्राय ओरैबायदि सुबिदा दङ बावहाय थानायनि थाखाय, रुमफ्राबो ना बिराद मोजां मोजां गोजा रुमाबो। ओमफ्राय नै बेवहाय मा जागोन, जानायनि थाखाय रुम जागोन। आं दा सरि दाहाय मेनेजारजों एसे सावरायगोन बा बावहाय मा मा थानायनि थाखाय सुबिदा ना बे आरोखि, बेखौ एसे दाहाय नोंथांमोननो खोन्थागोन। लोगोसे रुमखौनो एसे नायहैनोसै थानायनि थाखाय आरोखि ना। मेनलि नैबे Daomasar रिजर्टआव सुबिदाया बिदिनो साइलेन्ट। ओमफ्राय नों बहाबाफोर थांनोब्लाबो जिपसि गारि दङ, लानानै थांनो हागोन। बा रुमनि बा नैबे रुम फिसा फिसा दङना, बे खथा रुमफ्रा प्राइसआ बेसेबां, जानायनि मानायनि फार्स्टआव सोंगोन आं। सासे बाजै फैदों, बाजैनाव सोंनानै लागोन। ओमफ्राय जानायफ्रा बावहाय गावसोरनो सङो ना सोर सङो, गुबुन हारियाथ' बावहाय सुबिदा मोना। ओमफ्राय क्लिन खालामो, सिबनायालाय सिबगासिनो थायो। नै बेफोरबायदिना रुमानो बावहाय बेलासिफ्रावहाय मोजां आरोखि जिरायनो मानो। ओमफ्राय नै बेफोरबायदि टेन्टफ्रावबो थायोबा थानो हागोन आरोखि। ओमफ्राय बाजै, ओमफ्राय बावहाय संनाय मानायफ्रा सोर सङो बाजै? आच्छा आच्छा, बर'फ्रानो संखायो दा? बर'फोर गोजासो। अनला ओंख्रिबाबो मोनजागोन गासिबो। औ औ, बर'नि जाखिनि ओंखाम ओंख्रि संनाय ना, टटेलि मस्ला मस्लिफ्रा खम आरोखि ना। थानायनि सुबिदा मा बेफोर दंजोबो आरोखि ना। बेसेबां बोसोर जाखो बाजै नों बावहाय? आं 3 बोसोर जाबाय। बोसोरथाम जाबाय आरोखि ना, बावहायनो थाबाय थाखायो, मावो आरोखि। दा बेजोंनो एसे न'बो न'खराबो सोलियो आरोखि, थुक थाक। बेजोंनो इयावनो थाबाय आरो गारिबो फिसाजोनो लाना होबाय, स्कुटि। अ आच्छा, बावनो थानानै? औ, इयाव थानानै। आच्छा, फिसाजोआ बिए फरायबाय दंना, फरायबाय थादों आरोखि दा बर्थमान? बिजनियाव थायो हस्टेलाव। ओमफ्राय आं खस्थ' खालामनानै ओमफ्राय बिदिनो फिसाजोखौ फोरोङो आरोखि बावहायनो। आच्छा, इयावनो थानानै आरजिनानै। थिगानो थिगानो। ओमफ्राय आदाया मा मावो दा? आदा गैला। गैला? अ, आदाया बोसोरथाम जाबाय, रुंसारि जाबाय आरोखि ना। आच्छा आच्छा आच्छा। बेखायनोथ' खस्थ' सोलिनानै थाबाय। दे दे दे, दा उफाय गैया। बाजैयाबो नै आदाया रुंसारि जाबाय जानाया। ओमफ्राय रुमफोरखौथ' आरो मा होनना बुङो, बिराद मोजां गोजा स्टे थाफैनो थाखाय। बावहाय मोनबा दं टटेलि। ओमफ्राय जानाया बै खन्द'आवहाय आं दा हाबहैगोन एसे। ओमफ्राय थानाय ओरैबायदि साइलेन्ट ना, बिराद मोजां आरोखि, बिराद साइलेन्ट आरोखि, माने बेखौ बुंनांला आरोखि। दैज्लाङावथ' नै बावहाय गुसुनो, ओमफ्राय खाथिजों बै खाथिजों मैदेरफोर नाय। दैज्लाङावथ' मैदेरफोर फैयो। मैदेरफोर फैगोन ना फैया फंबाय? हा फैयो, फैखायो दा? आच्छा, गेटआवनो फैखायो। ओमफ्राय बेयाव गोजानाव थांलायनांगौ दरखार गैया। गान्दाफोरालाय? गान्दाबो फैयो आरोखि। इन्टारेस्ट ना, मोजां नाङो दा नुब्ला? मोजां नाङो दा? जिब जुनारफोर खाथिफ्राव फैलाबायो नङा होमबा? मोसाफोरालाय? मोसाबो फैयो। फैयो ना? जोंनि गेटखैनो फैयो। ए, गिनाय मोना नोंसोरो? गेटखौ बर्थमान माबाया लामायाव थांबासो। बेसेबां बोसोर जाखो नों बाव Daomasar रिजर्टआव? 6 माससो जाबाय। 6 मास गोदानै आरोखि। आच्छा आच्छा, दे। दा बेफोरबायदिनो ना, बर' मानसिफोर गोजा आरोखि। ओंखायनो फै, स्क्रिनाव होनानै दोनदों, कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोखि। कन्टेक्ट खालामनानै फैलायबानो जाबाय आरोखि। आरोबाव आं दाहाय एसे खोन्थाबावगोन दे, बिदिनो फिसा फिसानो दिनै हाग्रायाव एसे बेरायगोन। बेफोर जाहैबाय खथा ना, मोनफा मोनफा। नै बेबो मोनसे ओरैबायदि मोजांखा, दा बुंसै। नै बिदि आरोखि। जोंथ' दंफैयो, मैयाबो
जोंनि बावहाय थादोंमोन आंनि रुमानि बावहाय सासे उन्दुनानै दङ सिखाराखैनो सासेया दाबो दङ कटेजनि माखासे माबाफोरखौ सोंनानै लानि सासे एसामिस रावैनो बुंनाय जागोन माखासे रुमफ्रा आरोखि ना ओमफ्राय बावहाय जेसेबां टेन्ट दय खोन्थादोंमोन बे टेन्टआव जायफ्रा थायो बेसेबां लायो प्राइसआ बायदि যেনেবা ইয়াতে কটেজবিলাক আছে টেন্ট আছে এইবিলাকৰ প্ৰাইচটো কেনেকুৱা হোমষ্টে থাকিলে আমাৰ কটেজ আছে পাঁচটা আচ্ছা কটেজৰ প্ৰাইচটো আপোনাৰ মানে আপ ডাউন হৈ থাকে সিজনৰ টাইমত এতিয়া 2800 টকা 3000 লৈকে হয় 3000 লৈকে 3000 লৈকে হয় আৰু কি না আৰু টেন্টত 1500 টকা আমাৰ ডমেন্টৰি আছে ডমেন্টৰি মানে পাৰ পাৰসন 500 আচ্ছা চাৰ্জ কৰা হয় সোমাই চাব পাৰিব নেকি এসে নাইলাংনি হল नै बेफोरबायदि आरोखि ना হল रुम হয় এটা মানুহ 20 জন মান আহিলে থাকিব পাৰিব একেলগত আমি আচ্ছা কৰি দিম বিছনাটো না বাওহাই যদি মানে 20 জন 25 জন এনেকুৱা আহিলে ইয়াতে থাকিব পাৰিব হল ডট আৰকি না এৰেঞ্জ কৰি ফলাই দিব পাৰিব আৰকি না नै बेफोरबायदि आरকি ना दाथ' मोननैल'सो दङ बिसनाया दुटाহে আছে এতিয়া बिसनाটো ন दुटाহে আছে পিছত আকৌ কি কৰি দিব আরকি মানে টয়লেটफ्राबो ঠিকैनो दङ माखासे नांथला दे नासावदे आरो इतो হৈছে दा এইবিলাক रुमत साम बे मोनसे जों दा हाबैबावनोसै नैबे फिसा फिसा कटेज दंबावोना बेवहाय हाबैनि बे जाहैबाय रिसेपसन आरोखि ना बेनो रिसेपसन इदु रिसेपसन नायबावनोसै कटेजफोरखौ मोनबेसे गासैयावबोथ' हाबजोबनाया एसे असम्भब प्रथमत बल टेन्टत जाम आं दहाय खोन्थादोंमोन ना टेन्ट दा ओमफ्राय नैबे टेन्टखौ एसे नायनि सिङाव माबायदि আপোনাৰ 4 জন आच्छा नैबे बे टेन्टआ बे गिदिरानो बे साब्रै थानो हागोन मोजाङानो बिसनायाबो बा थिगै আছে मोजाङानो ओमफ्राय बेफोरबायदिना नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दङ सब एखे न आरो इটো ছয়জন মান থাকিব পাৰিব না 6 জনनि केपासिटी आरोखि बियो गासिबो कमप्लिट खालामनाय जायाखै एसे खामानि दंबावो ओमफ्राय नै बेफोरबायदि कटेजआव हाबैनि रुमा ओरैबायदि साफाखा बिबार जेरैबो ओरैबायदि मोजांखा टयलेटफ्राबो मोजां गासैबो थिगैनो दं नै बावहाय गैयाबाबो साथामनि बिसना 3 जनर ना 3 जनर 3 जन থাকিব পাৰে इफाले ओरैहाय सासे लाफादेरबावनो हाबायबो जाय सिंगेल बेड आरोखि बियो ओमफ्राय जायगाफ्राथ' थिगानो ओमफ्राय बेखौ नायनि टयलेट गासिबो गिदिरानो गोजा फिसा नङा गासिबो ओरैथ' आरो माथोबाव टयलेटानोसै दङ नाथायबा खिन्थु सिगांना एसे दावराव जायो नैबावहायबा एसे मोजांसिन जायफ्रा साइलेन्टआव थानो लुबैयो ना केতিয়াबा एकदम साइलेन्ट লাগে না ইয়াতে থাকি ফেলাই জংগলৰ ফিলটো আহে আৰু জংগলৰ ফিলটো আহে ন কাৰণ পাৰ্কক আহিছে যেতিয়া হয় না নহয় এই যে কিবা জংগলৰ এই কিবাবিলাক চাবলৈ আহিলে মানে এতে ঠাণ্ডা লাগে সাইলেন্ট লাগে ৰাতিপুৱা টাইমত মানে এনেকুৱা সাউন্ড আহে পিকক আপোনাৰ এই মুৰ্গী কিবা আছে মুৰ্গী আছে সকলো মানে এটা জংগলৰ পৰা এটা সাউন্ড আহে আৰু মানে হয় হয় সেইটো সাউন্ড যেনেবা কি সাউন্ডটো আহে ইয়াতে বেছিকৈ পিককৰ সাউন্ডটো আহে বাকি আপোনাৰ কিছুমান সাউন্ডটো মানে ধৰিবই নোৱাৰো কি জন্তু হাতীটো আহি থাকে না ইয়াতে হাতীটো ওলাই থাকে ভয় নালাগে ভয় নালাগে আমাৰ মানে গাৰ্ড আছে ইয়াতে ফেন্সিং আছে একো ৰিস্ক নাই আমাৰ গেটটো মাৰা থাকে ৰাতিত পুৰা ৰাতি মানে 8টাৰ পিছতে মাৰি দিও আচ্ছা दाउमासार रिजर्टनि किटचेन दे बियो नैबे किटचेन गासिबो औवानि जोबसो नैबेफोरो गासिबो औवानि जोब मोजां बिराद मोजां जानाय मानायफ्रा संनाय खावनाय गासैबो बर'निनो खायद मोनजोबगोन बर'आव जा ओंख्रि जायोना बर'आ ओरैनोब्लाबो जों बर'फ्रा मस्लाफ्रा खम डाइनिंफ्राबो नै बिराद मोजां गोजा थाफैनो हागोन मोजां आं स्क्रिनाव होनानै होदों नाम्बारखौ बहाय कन्टेक्ट खालाम बास फै थाफै इन्जय लाफै फेमिलि
दावमासार रिजर्टआवहाय जों दिनैहाय थाफैदों ओरैबायदि मोजां नांदों माने जिब जुनारनि मोनानि समाव ओरैबायदि आवाज फैयो दाउनि दाउ मैनानो मानिबा मोसानिनो मैदेरनिनो ओरैबायदि सोदोब फैयो बे सोदोबखौ खोनायोब्ला माने गोसोफोरखौ मोजां नाङो गोजोन नाङो माने जों जि जायगायाव थायोना टाउनफोराव थायोब्ला मैदेरनि गाबनाय ना खोनाफेरा बा जों आरो माब्लाबा टाउनाव थायोबा मोसानि सोगोमनाय बेफोरो आवाजखौ खोनाया आरो ओमफ्राय दावमासारनि ओरैबायदि मोजां खोनायो बेलासि समावहाय बा मोनानि समावहाय मोजां नाङो खोनासंनो बा नैबे जायगाखौ ओरैबायदि साइलेन्टबो नांदों बिराद मोजां नांदों आरोखि माने दा बुंसै बिनि दावमासार रिजर्टनि मजाया एसे आलादा ओमफ्राय आंबो दा नैबावहाय नैबे जिरायनानै बिराद मोजां नांदों गोलाव खालामनो सानाखै आं नैबे भिडिअखौ मेन चेनेलावनो हगारनाय जागोन थ' लोगोफोर बारा गोलाव खालामा स्क्रिनाव होना दोननाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै हमस्टे खालामफैनो हागोन एसे इन्जय लाफैनो हागोन फेमिलि बेरायफै इन्जय लाफै मजा नांगोन आरोखि रासिन माने फेमिलि फैयोब्ला साबसिन जायो आरोखि थ' लोगोफोर गोलाव खालामनो सानाखै बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि